बिसोर बे जायगानि माने नंखाया बिसोर इलिगेल इनक्ल'जार्स होननानै जुदि इभिकसन खालामनो नागिरखाबाय गथिखे बे समाव जोंनि आफादफ्रा जुदि जेबो बुंनो रोङाब्ला बेनिफ्राय आरो खाफाल हावरिया जेबो थानाय नङा बर' जाथियाव बे बयखौबो खावलायो आरोखि बयबो जाहाथे दाबि दिखाङो बेखौ जाहाथे इभिकसन खालामो होखारहरो आरो बे जायगायाव बिसोरनि इनमेरेसना जाहाथे जाया जोङो जायनाखि मावनायनि एक्सपिरियेन्स जों गोबां खामानि मावबोदों बे मावनायाव जों एक्सपिरियेन्स मोननाय आरो बे एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै जों नुदों जे बिटिसि सरकारा खोब इभिकसनाव इन्टारेस्टेड नङा आरोखि इभिकसनाव इन्टारेस्टेड नङा गोबां इभिकसन खालामनांगौ बाथ्रा दं जेनुइन माने इभिकसन बे माबायाव जेनेबा बै नैबे मजाबारि गामि सिडलि सार्केल आन्दाराव बे बर'फोरनि हा बियो बर'फ्रा बे जायगायाव दङ हाया बिसोरनि खाजोना आबथुजों होबाय थायो खिन्थु बे जायगायाव मालाया आबाद मावनानै जायो आरामसे रुमबां बिसोरनो जिउ खांनानै दं बे जायगायाव दा बिसोरखौ मानो दोनबाय थादों मानो इभिकसन खालामा दा जों इभिकसन खालामनाय दाबि खालामनो हादों दा बिसोर खालामाखै दाबो दा बे हिसाबै जोंहा मोनसे डाउट जायो आरोखि आरो लोगोसे हाग्रा ओनसोलाव नायदो हाग्रा ओनसोलाव गोबां बाहेरानि फैनानै हाबनानै थाफैजोब्बाय भर्तिक एखेबारे डाउटफुल बे जायगानि मानसि नङा बिसोरो भाषाबो मिलिया ना असमिया रोंगौ ना बर' रोंगौ ना मा रोंगौ बिसोर हिन्दी भाषा स्पिकिं बिसोरो बेंगल बिहारनिफ्राय फैनाय झारखन्डनिफ्राय फैनाय जों मिथिगौ दा बेंगला बे माबायाव हाग्रा ओनसोलाव हाबना थाफैजोब्बाय नै जोंहा दुर्भाग्य जोंनि अफिसखौ बुख्रुबजोबबावबाय एखेबारे जोंनि थैजों सोरजिनाय बे बिटिसि अफिसखौ बुख्रुबनो हानाय जाबाय जोंनि गेजेराव फैनानै आरोखि बाहेरानि मानसिया दा दिनै बे समावबो जों इभिकसन खालामनाय बुंबाय थादों बे फरेस्ट राइट्स एक्ट जोंनो माने आयेन खाखाना होदों बे फरेस्ट राइट्स एक्ट बादियै इभिकसन खालामना जों बुंबाय थादों खिन्थु बेखौ खालामबावाब्ला जा डाउट जायो आरोखि दा बिटिसि सरकारा इभिकसनखौ खालाममारनाय नङा नामा जा डाउट दं खिन्थु जों प्रेसार होनांगोन नारसिनबाय थानांगोन आरो इसिबां दिन जोंनि अधिकारखौ जों मोनफुङा जोंनि रैखाथिखौ जों खालामना लानो हाया जोंनि अधिकारखौ जों जेब्लासिम मावफुंनो हानाय नङा अब्लासिम जों माने लामा ओंखार जों बयबो ज' ओंखारनानै जों आवाज देंखानांगोन जों बयनिबो सापर्ट लानांगोन जोंनो डक्टर आम्बेडकारा बुंनो हादों जे इसुखौ थिग खालाम ओमफ्राय गोख्रों जा आवाज खालाम आवाज माने दिखां आरो आवाज दिखांनानै जुदि मानियाब्ला लामायाव ज' ओंखारबो होनना बुंदों डक्टर आम्बेडकारा जों बे नितिखौ लानानै जों रायजो राजाखौ आपिल खालामगोन आफादखौ आपिल खालामगोन जाहाथे बयबो ओंखारो आरो बयबो आवाज दिखाङो आरो जोंनि मोन्थायखौ जाहाथे जों माने बिनानै लायो खालामबाय जों अनेक इसुआवनो अनेक जायगानि प्रब्लेम दं जोंहा दा इपिडिसिएलआ हा लादों ओइ माबायाव बामुन माने मालगावआव दा बेखौ जों माने बुंबायदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगा बेयाव दाहो दस्रायाव लां होनना बुंबायदों आरो बे जायगायाव इफेक्ट जानाय माने थेरानाबिटा फेमिलि दा बेखौ आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मालगाव गामि खाथियाव लाबोनो नागिरदों बेखौ लाबोनो नाङा जों बुंदों मेला जा इसु दं हाग्रा बंग्रानिफ्राय ओंखारनांगौ बाथ्रा मेला दं जोंहा ट्राइबेल बेल्टनिफ्राय ओंखारनांगौ मेला जा इसु दं